गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ'आवहाय बराय हरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। आं दिनै गस्ला फ्रकखौ माबोरै बानाया बेखौ नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामनो सानदों। फार्स्टआवनो आङो सिखौहाय 1.5 मिटार लादों आरोना, ओमफ्राय बेखौहाय खननानैहाय मोननै हासिनानै लाग्रोबाय बेबायदि। बेनिफ्राय मोनसेखौ टपनि दोनबाय, ओमफ्राय नैबे मोनसेखौहाय फ्रक बानायसै। ओमफ्राय बेयो फ्रकआवहाय बांद्रायगोन नालाय, ओंखायनो आङो स्केलजों 8 सेन्टिमिटार सुनानैहाय बेखौ उदैनि हानानै लाबाय। दा आं उदैयावहाय इलास्टिक सोगोन नालाय बेनि थाखाय। ओमफ्राय बियो सुनानै बेबायदि फिसा जागोन आरो उदैयावहाय फिसा जाफैगोन ना जानजियावहाय। ओमफ्राय दा बियो फ्रकआवहाय एसे लावद्रायगोन आरोना, ओंखायनो बिनि थाखायनो आङो हानानै लानोसै ससे। बेखौ दाहाय आङो गाहायावहाय बारजा होफैगोन आरो लेस सुफैगोन बारजानि। फ्रकनि हानायाथ' जाबायना, एबारावहाय नै गस्ला टपनि हानोसै। दहायनि दोननायखौहाय लाबाय, बिनिफ्राय नै बेयावहाय एसे बांद्रायो आरोना, बेखौहाय बांद्रायनायखौ दोनथ'नोसै। दाहाय बेजोंनो आखाइ बानायनांगोन नालाय, ओंखायनो दा बे गस्लाखौहाय खननै खनबायना नै, होमबा मोनब्रै जाबाय बियो। बिनिफ्राय गांसे गस्ला गोजामखौ लाबाय, ओमफ्राय बिनि जखा लानानै हालांसै। आङो डिजाइनखौ गोदोनाखौ बेबायदि बानायनो सानदोंमोन आरोना, ओंखायनो बेजों जखा लानानैहाय हानोसै। आं पेन्सिलजों दाग होखादोंमोन ना, बेखौहाय आङो पेन्सिलजों दाग होनायखौ सिदा हानोसै। फार्स्टआव नैबेखौ नै गोदोनानि हानानै लाग्रोबाय ना, बेनिफ्राय एबारावहाय आखाइनिखौ हानोसै। बेनिफ्रायहाय नै साइडनिखौबो हानानै लानोसै। एबारावहाय नै आखाइखौ हानानै लाग्रोसै गस्लानिखौ। एसे लावद्रायदोंमोन आरो दहाय, ओंखायनो बेखौ हाफिनबाय। दहाय गस्ला हानायावनो खावसे जिखौहाय दोनखादोंमोन ना, आग्लायदों होननानै, एबाराव बेखौनो आखाइ बानायसै। आं आखाइखौहाय बारजा होनो सानदों आरोखि ना, साइडआवहाय इलास्टिक सोनानै बेखौहाय होगोन आं। बेनिफ्राय गस्ला टपखौहाय दोनथ'नानै एबारावहाय गाहायनि फ्रकखौ बानायग्रोसै। बेनि थाखाय दहाय फार्स्टआव उदै हानानै दोनखादोंमोन ना सिगाङावहाय, बे उदैखौहाय मोननैजों सुजाबबाय। एबारावहाय फ्रकजोंहाय सुजाबसै। बेलथायनानै सुनांगौ आरोखि फ्रकखौहाय बेलथाय, ओमफ्राय ओरै खुसि जाबै जाबैहाय बै उदैनि लेसजों थाग थिग जिजों मिलायफैनाय सुलांबाय थानोसै। थांनानैहाय बेबायदि जाबायना, ओमफ्राय नै दा आं टपजों नायदोंमोन आरोना, ओमफ्राय टपा एसे देरसिनमोन ना,